आबसु जुजिगासिनो दंनो आं बुंदों आबसु आरो इउपिपिएलआ बहुद बोसोर बर' जाथिखौ थगायबोबाय। रायजो राजा नोंथांमोन, सासे जोंनि बिटिसि काउन्सिलनि सासे गाहाय मावफुं सोद्रोमा, गाहाय खुंगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बा खुगानिफ्राय बेबायदि माने राव खोनानायाव, राव ओंखारनायाव आङो खोनानानै जोबोद सोमोनांबाय आरोना, जोबोद गोमोबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिथाङा फोरमायनो नाजादों माने दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गोबां बोसोरनिफ्रायनो थगायबोबाय आरो बिसोरनि खोथा लायोब्ला, लाना सोलियोब्ला बर' जाथिया धंस जागोन। जोबोद सोमोनांथावना आरो गिथावना रायजो राजा नोंथांमोन, बियो जादों मोनसे राजखान्थियारि पलिटिकेलि मोनसे बियो मा कनस्पिरेसि आरो बियो मा मोनसे सोंखारिनाय, बेयो मोनसे क्रिटिसाइज। रायजो राजा नोंथांमोन, राजखान्थियाव आरो गोथार बेबायदि अर्गेनाइजेसन बर' माहारिनि, बर' हारिनि खैफोद आफोद अलखदनि समाव जेंना, जेब्ला बर' हारिनि जिउआव जेब्ला खैफोद फैयो, जेंना फैयो, प्रत्याबान चेलेन्ज फैयो, बेफोरबायदि जेंनाफोराव हारिनि थामोनथा रैखाथि आरो जौगानायनि थाखाय बोसोर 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 खस्थ' खालामबोनाय, दावहा नांबोनाय, हारिनि थाखाय जुजिबोनाय बैफोरबायदि अर्गेनाइजेसन आफादनि सायाव राजखान्थिनि थाखाय, गादि पावारनि थाखाय नंखाय बाथ्रा बुंनो हायो रायजो राजाफोर, सोंखारिनो हायो, क्रिटिसाइज खालामनो हायो रायजो राजा नोंथांमोन। आरो बिनिख्रुइ मा देरसिन थाबावनो रायजो राजा नोंथांमोन, राजखान्थियाव रायजोनि जौगानाय, रायजोनि ओनसोलनि खामानि मावनाय, जाथिनि खामानि मावनाय, हारिनि खामानि मावनाय, नाथाय जोबोद खम बिबांनि, नाथाय हारिजों हारि, हारिजों हारि, जाथिजों जाथि राजखान्थियाव सोंखारिलायनाय, मुगैलायनाय, मुं सुलायनाय, गाज्रि गाज्रि मुं सुलायनाय, क्रिटिसाइज, क्रिटिसिजम, आयौ डेन्जार। आं सानाखैमोन दे सासे बर' हारिनि सासे राजा बायदि जोङो मानियो, सासे बेखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार, CEM, चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार, सासे राजा, बर'नि राजा, बिटिसि काउन्सिलनि सासे दैदेनगिरि, दुलाराय बर' हारिनि सासे बिबानगिरि, नाथाय बिथांनि खुगायाव बेबायदि रावा, ओरैबायदि राव ओंखारो, आयौ आयौ आयौ, आङो माने सोमोनांबाय आरोना। दा मा जाबावगोन? दा रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोना फोथायो नामा? नोंथांमोना गनायो नामा? नोंथांमोना आरो बे रावा गनायजाथाव नामा? माने आंनि बायदिबा गनायजाथावना नङा रायजो राजा नोंथांमोन। एकर्डिं टु माइ नलेज दिस इज नट एक्सेप्टेबल फर आस, फर बड' पिपल। नङा रायजो राजा नोंथांमोन, बियो राजखान्थिनि मोनसे राव, बियो पलिटिक्सनि मोनसे राव। पलिटिक्स, राजखान्थि, बे पलिटिक्सआ थोबसे जुलाफि बायदि रायजो राजा, जुलाफि माने मानसिखौ बोरैबायदि मेरायगोन, नोंखौ मेरायखन मेरायखन मेरायखननानै नोंखौ गाज्रि खालामनानै, रायजो राजानि मेगन सिगाङाव नोंखौ गाज्रि दिन्थिनानै, नोंखौ गाज्रि मुं सुनानै, बे पार्टिखौ गाज्रि मुं सुनानै, जाहाथे रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानानै, जाहाथे साफ्रोमबो आंखौनो मोजां मोनथों, गासिबो रायजो राजायानो आंखौ मोजां मोनथों, माने गुबुन पार्टि दाथाथों, गुबुन पार्टि दाथाथों, बयबो माने अपोजिसन पार्टिनि मानसिफोराबो आंखौ मोजां मोनथों, नै बेबायदिसो गुबुन गुबुन मानसिफोरखौ गाज्रि मुं सुनानै माने राजखान्थि गेलेयो। बे मोनसे पलिटिक्स रायजो राजा नोंथांमोन। आरो बेफोरबायदि रावाव राजखान्थिनि जेसेबां रावफोर थायो, माने 100आव 30%, 20%ल' मोजां थायो रायजो राजा नोंथांमोन। 70%, 60-70%आनो माने थगायनानै
माने भट आदाय खालामनाय थ' बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिनांगौ आरो सोरबायदि दैदेनगिरिया माबायदि सालायदों सोरनि दैदेननायाव बेसेबां सान्थि गोजोन जौगानाय हारमनियाम खौसेथि गोरोबलायनायफ्रा सोर राजानि दैदेननायाव सोर लिडारनि दैदेननायाव सोरनि दैदेननायाव मोजां जादों सोर बेसेबां मोजां खामानि मावनो हादों सोर पार्सेन्टेज हिसाबै सोर बेसेबां खामानि मावबारदों जोंनि रिजनेल पार्टियाव मानगोनां हाग्रामा महिलारि मानगोनां जोंहा प्रमद बर' मानाव गेदेर प्रमद बर' बिथांमोननि गेजेराव बबे मोनसे पार्टिया पार्सेन्टेज हिसाबै बबे मोनसेया जोबोद मोजां खामानि मावबारदों बेखौ जोङो सायख'नो गोरों जानांगोन रोंनांगोन रायजो राजानो दा आंनि नलेजावथ' आङो बेखौनो बुंगोन आङो माने नंगौखौ नंगौ बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन जियानो हक माने 17 बोसोर जेसेबां खामानि मावदोंब्लाबो खिन्थु दाबो गोबां जायगायाव लामाफ्रानो दाबो माने सेन्ट ग्रेभेलैनो दं पिच रड जायाखै सिसि ब्लक जायाखै गोबां बेबादिनो लामाफ्रा जायाखै आरो गोबां जायगायाव बायदि बायदि इनस्टिटिउसनफोर माने खामानि मावनाया गोबां खम जादों माने बिपिएफ पार्टिनि आमोलाव नाथाय नैबे थांनाय 5 बोसोरावनो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव माखासे लामा दालां इनस्टिटिउसन फसंथानफोरा माखासे गायसनजादों गोबां गायसनजादों आरो लोगोसे बिनि अनगायैबो हारि दानाय जाथि दानाय जोंनि लाइमोनफोरखौ दानाय माने एग्रिकालसाराव सेक्टराव सेरिकालसार सेक्टराव बायदि बायदि स्पर्ट बिथिङाव माने लाइमोनफोरनि हिउमेन रिसर्स दानाय गोबां खामानि 100% खामानि जादोंमोन आरो बे एचिभमेन्ट जादों थ' जोंनो नांगौ लामा दालां बानायनाया जाबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन जाबाय थागोन नाथाय हारि दानाया बिराद माने प्रायरिटि माने जाथिखौ दानाया जोंनि लाइमोनफोरखौ दानाया जोबोद माने दरखारि इम्परटेन्ट माने सिगां लाइमोनफोरखौ जोङो दानांगोन जोंनाव जुदि जोङो साफ्रोमबो जुदि मोजां मानसि जाब्लासो जोंनाव माने गाज्रिया जोबगोन रायजो राजाफोर बेनिखायनो जोंनि साफ्रोमखौबो सिगां प्रायरिटि हारिखौ दाग्रोनांगोन जाथिखौ दानांगोन जोंनि लाइमोनफोरखौ जोङो सोलोंथाइ होनांगोन गियान होनांगोन राजखान्थिनि गेजेरजों रायजो राजा नोंथांमोन आरो बिनि अनगायै बिनि उनाव लासै लासै जोंनि ओनसोल जौगानाय जोंनि फसंथानफोर जोंनि बायदि बायदि अनुस्थानफोरखौ जोङो लासै लासै लामा दालां ग्रेभेलनिफ्राय लानानै पिच रड बायदि बायदि जों मावलांनांगोन थ' गिबि प्रायरिटि होदों होनबा थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'आ जोबोद मोजां मावदों रायजो राजाफोरखौ दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायबाय बे समाव नोंथांमोना फिन खनसे आरो बे मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ नैबे बिधान सभा इलेक्सनावबो नोंथांमोना ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै देरहासार होगोन 15थायाव 15था आसा खालामो आरो फैबाय थानाय 30 मायथाइनि जि बिटिसि इलेक्सन बिनि थाखायबो साखाफारा जानानै थायो जोबथायाव खावलायबाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल